खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 5 जानुवारियाव स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि कमन रिटेन आनजादखौ कक्राझार जिल्लायाव खुंफुंनो थांगासिनो दङ। बेनिखायनो दिनै 5 जानुवारियाव कक्राझार जिल्लानि हाथाय बाजारफोरखौ बन्द खालामथ'नो थाखाय बिथोन होनाय जाबाय। मानोना दिनै स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट एग्जामा जानो थांगासिनो दङ। एम्बुलेन्सआ स्पीड ब्रेकाराव बाज्ल'नानै गोथै देहायाव जिउ फैफिननाय सुबुंखौ नखरा गाजा गोमजायै बरायदों। थांनाय सानखालि ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव गोसारनाय महाराष्ट्रनि कल्हापुराव डाक्टारफोरा थैबाय होनना फोसावनाय गोथै सहखौ जोबथा बिदाय होनो थाखाय न'फारसे लाबोबाय थानाय एम्बुलेन्सआ स्पीड ब्रेकाराव बाज्ल'नायनि जाउनाव सुबुंनि देहायाव जिउआ फैफिनदोंमोन आरो बे सुबुंखौ नखरनि सोद्रोमाफोरा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। मुसलपुराव 2025 मायथाइनि गिबि खेबनि थाखाय इउपिपिएलनि मिरु मावफुं आफादनि जथुम्मायाव सिएम प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। सिडब्लिउसिनि सोद्रोमाफोरनो गोदान बोसोरनि हामलायथि बावदों आरो बिथांमोनजों दोलोनि गोबां गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायनायखौ प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। जों जोंनि दोलोनि गुदि थाखोनि नुजाथिनायखौ आरोबाव गोख्रों खालामनो आरो बिटिआरनि सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय थाद'यै खामानि मावबाय थानो थाखाय जोंनि नाजानायखौ 2 गुन खालामनो थांखि लादों होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिटिसि सेक्रेटारियेटआव 2025 मायथाइनि गिबि मावफुं आफादनि जथुम्माखौ प्रमद बर' बिथाङा दैदेनो आरो इएमफोरजों सोलिबाय थानाय जौगालु हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरदों आरो बिटिआर सोरखारनि गाहाय स्किमफोरनि गोहोम गोनां मावफुंनाय नोगोरारिफोरनो सिबिथायनि जोबथा माइल होनायखौ रोखा खालामनाय आरो बिटिआरनि जौगानायनि लामाखौ गोख्रै खालामनायजों सोमोन्दो थानाय गोबां गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायदों होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथियो। सिमला पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लाखिनानै मोनसे संदाननायनि गेजेरजों भुटान फारसे थांनानै फैफिननाय समाव सा 12 लाइमोनफोरखौ हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिमला पुलिसआ आब्रुथि गैयै बाइक साखावग्रा सा 12 लाइमोनफोरखौ हमदों आरो गं 6 बाइकफोरखौ जब्द खालामो होनना मिथिनो मोनदों। बर' थुनलाइ आफादआ 2024 मायथाइनि बायदि बायदि बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावबाय। बेनिनो सेथियाव दङ रांसार थुनलाइयारि बान्था बेखौ मोनदों थरायना सहायसुलि ब्रह्म बिथाङा। नैथियाव दङ समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था बेखौ मोनदों गंगाधर रामसियारि बिथाङा आरो थामथियाव दङ सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था बेखौ मोनदों भुपेन दैमारि आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' थुनलाइयारि बान्थाखौ मोनदों रत्नेश्वर बसुमतारी बिथाङा। डिस्ट्रिक्ट लेभेल ट्रेनिं काम मक एक्सारसाइज अन इन्सिडेन्ट रिस्पन्स सिस्टेम प्रिन्सिपल हाबाफारि खुंफुंदों कक्राझार सोहोरनि सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजनि नब्लाङाव 3-4 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों कक्राझार डिस्ट्रिक्ट डिसेस्टार मेनेजमेन्ट अथरिटि आरो लोगोसे आसाम स्टेट डिसेस्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि बानजायनायाव डिस्ट्रिक्ट लेभेल ट्रेनिं काम मक एक्सारसाइज अन इन्सिडेन्ट रिस्पन्स सिस्टेम प्रिन्सिपल हाबाफारि खुंफुंदों। एएसडिएमएनि स्टेट प्रजेक्ट अफिसार डक्टर कृपाल ज्योति मुजुमदार आरो एडिसि कबिता डेकाया खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव अर खामनाय आरो मिथिंगानि खैफोद जाब्रबथायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय सांग्रांथि मक टेस्ट दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव।
गोदानै बिबान मोननाय VPI दोलोनि आफादगिरि तरानि बसुमतारीखौ मैया बरायदों। गोदानै बिबान मोननाय VPI दोलोनि आसाम स्टेट प्रेसिडेन्ट तरानि बसुमतारीखौ थांनाय मैया दतमानि बड'लेण्ड आलासि थाग्रा न'आव बरायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे कक्राझार जिल्ला कमिटि VPIआ लोगोसे आरो गेवलां मेलबो लादों। बे हाबाफारियावनो VPI दोलोनि स्टेट प्रेसिडेन्ट तरानि बसुमतारीजों लोगोसे VPI दोलोनि जिल्ला आरो मण्डल खोलोबनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लाफादों। VPI दोलोनि स्टेट प्रेसिडेन्ट तरानि बसुमतारी बिथाङा VPI दोलोआ BTCआव सोरखाराव फैयोब्ला गुबुन सोरखारा जेसेबां मावदों जों बेनिफ्राय बांसिन मावगोन होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों आरो BTC बिसायख'थियाव सोरजों एलियेन्स जागोन एबा जाया बेनि खोथाखौबो जों सानथ'वाखै होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइया हारिनि साबसिन आरो जाफुंसारनायनि बोसोर जागोन होनना दिपेन बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आगुनि दरं जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, भलन्टियार फर्स बारग', NDFB बारग' BLT आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुम आफाद लोगोसे समाज सिबियारि फोरोंगिरि आरो समाज बिथिङाव गोख्रोङै हाबा मावबोनाय दैदेनगिरि लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरि आरो दखरा एबसुफोरनि बिबानगिरिफोरखौ लाना बर' बाजार एबसुनि मावखुलि आरो मडेल लाइब्रेरियाव बेलासे 3 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम गोदान बोसोरनि लोगो हमलायनाय आरो बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारिया थांनाय मैया जानानै थाङो। बे हाबाफारिखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बानजायनायाव लानाय जादों। थांनाय मैया दैमु नोगोराव बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेलनि गेजेरजों बान्था होनायखौ फोसावबाय। थांनाय मैया उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दैमु नोगोर बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा खुंजानो गोनां थिलियाव बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेल जानानै थाङो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरुत नार्जारिनि सामलायनाय मावफुं मेलाव देग्लाय बोसोरनि बान्था होनो बान्था मोनगिरिफोरखौ लोगोसे जथुमायाव ओंखारनो गोनां गां 16 बिजाब ओंखारनो गोनां बिजाबफोरखौ फोसावबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।